बरायबाय लोगोफोर आंनि नैबे बर' फेमिलि ब्लगाव नोंथांमोन साफ्रोमखौबो आङो दिनै नोंथांमोननि लागै मोनसे भिडिअ लाबोनो सानदों। बेनो जाबाय संनायनि। आङो दिनै थारमाने ओंख्रि संगोन आरोना। मा होनना बुङो, हिन्जावा दिनै फिसाजोखौ स्कुलाव दोनहैदों। बेनिनो आङो माने अखाबोमोन नालाय आं थांनाय जायासै, हिन्जावा थांबाय। बेनिफ्राय दायो आङो ओंख्रि संनो नागिरदों आरो बे ओंख्रि संनायनिनो आङो भिडिअ नोंथांमोननो दिन्थिलांगोन। मा मा ओंख्रि संनाय जागोन आङो दिन्थिगोन आरो नोंथांमोननो। आङो दायो संसिगोन। जोंहा नै बिदि जागोन। दिनैनि ओंख्रिया जोंहा मा होनना बुङो, केरेला आलु बेनिफ्राय अमा बेदर आरोना। केरेला आलु अमा बेदर आङो संगोन आरो एकदम सिम्पोल खाना आरोना, सिम्पोल खाना। माने बेलेगफोरा बिदि जायोना जाया मिथिला, खिन्थु जोंहा जायो आरोना। केरेला गोखाजों अमा बेदरजों आरोना। आङो बेखौनो हेभि जाया आरोना। बेदरखौ होबाय। आङो बेदरखौ मोजां एवग्रोना लानोसै आरो दा बिनि उनाव आङो केरेलाखौ होगोन आरो बेयावनो। सोर सोर बिदि मा होनना बुङो केरेलाजों अमा बेदर जायो कमेन्टआव खिन्थाहरदो, आरो जायिफोराबो खिन्थाहरदो माबायदि जायो। केरेला आरो आलुखौ होगोन आरो माने मोजां खोमोनग्रोना लानानै केरेला आलुखौ होनोसै आरो दा आं बेयाव हालदैबो होथ'वाखै, मस्लाबो होथ'वाखै आरो मात्र थाव बेनिफ्राय पियास फानलुल' होग्रोदों आरोना। मस्ला मस्लि जेबो होथ'नाय जायाखै आरो आं बेयाव हालदै मस्ला मस्लि होबाय आरोना। बेनिफ्राय दायो आङो केरेलाखौ हरनोसै आरो बेयावनो। आं केरेला मैगंखौ हरनोसै दायो। बेदरा फ्राय मथा मथि मोनबाय आरोना। केरेलाखौ होनोसै दायो। केरेला आलुखौ होबाय, होनानै मोजां संनोसै आरो बे केरेलाया रेबबा आरो दै होनानै ओमफ्राय आरो संफिनबावनोसै आरोना। फाइनालि आङो दायो दै होनोसै आरो बेयाव दै होनानै आङो बेखौ फोमोननोसै, खारन बेदराबो आरो रुइबावनांगोन एसे। बेनिफ्राय केरेलायाबो गेब्लेनांगोन नालाय आङो दायो दै होबाय। बेनिफ्राय आङो बिदिनो दिन्थिलांबाय थागोन, जानायसिम आङो दिन्थिनो नाजागोन आरो नोंथांमोननो ना। अब्ला दिनै जोंहानि ओंख्रिया जाहैबाय केरेला आलु अमा बेदर। बिदि स्पेसियेल नङा आरो मोननै मोनथाम सङा, आं जास्ट बेखौल' संगोन आरोना। बेनिफ्राय बिदिनो जोङो दिनैनि दिनखौ बारहोहरगोन आरो जानायखौ। माने स्पेसियेल जाखाया जोंहा, बारा हाइ फाइ जाया, बिदिनो सिम्पोल। बेदरबाबो मैगंजोंनो सङो। ओमफ्राय बिदिनो बिहेक आलासिफोर फैबाल' बेवहाय स्पेसियेल जायो आरोना। अब्ला आङो दिन्थिलांबाय थागोन, नोंथांमोना नायलांबाय था आरोना। माबायदि टेस्ट जायो, माबायदि गोथाव जायो, आङो बेखौ नोंथांमोननो दा जानानै दिन्थिगोन आरो। आं बेखौ खोबना दोनथ'नोसै, दायो मोनबाय थाथ'सिगोन आरो बेयो। थारमाने बिदिनो संनायनि खामानिखौनो आङो मावबाय आरो दिनै। माने मा होनना बुङो, खामानि हिसाबैथ' दङ दा जाखां लोंखां ओरैखां ओरैनो ओंखारलांनोसै आरो टाउनथिं। बेयावनो आङो दसे न'आवनो भिडिअ खालामबाय आरो नोंथांमोननि थाखाय थारमाने बिदिनो स्पेसियेल भिडिअ लाबोनो हायाब्लाबो आङो दिनै थारमाने जानायनिनो भिडिअ लाबोनो होननानै आङो सानबाय आरो दिनै।
आङो थारमाने नोंथांमोननो जोंहानि न'खौ आङो दिन्थियाखैमोन दा आं लकेसना नैबेनो जोंहानि न'आ बेनिखायनो थारमाने आङो न'खरनिनो माखासे थारमाने बिदिनो गुसुं भिडिअ लाबोनो होननानै आङो दिनै खालामब्रबबाय आरो बिदिनो फुल गायदोंमोन बिबारानो बारथाराखै फुलाबो नै अबयसे दायो बिबारनि सिजोना फ्राय जोब्बाय नालाय लिसुआ थायदों थायसाबदों देग्लाय थांनाय बोसोरावबो गोबां थायदोंमोन देग्लायबो थायसाबदों नाथाय खिन्थु देग्लाय थाइजौखौ मोनजाला आरो जा थाइजौआ बिबारानो बारासै नै दैज्लां बोथोराव बायनासो जानांसिगोन देग्लाय थाइजौखौ न'आवनो नङाबा एभेलेबेल थाइजौ मोनजायोमोन देग्लाय गैया जाबाय आरो थाइजौ लिसुआ हले मोनजासाबगोन समफ्राम बंफां बिराद बारदों आरो नै मोनजायो बेखौबो बोसोराव थारमाने खननै थायो बियो बे समफ्रामा बोसोराव खननै थायो आरो दा नैबे मोनसे आरो दायो केरेलाखौ गेब्लेहोनोसै फाइनालि मैगङा मोनबाय आरो ना मैगङा मोनबाय जोंहा आं दायो सानाय नायनोसै आरो ना संख्रि नांदोंना नाङाखै एसे सानाय नायनोसै बरिया सलिड जाबायलै बरिया टेस्टि मैगङा संख्रि एसे नांबावगौ संख्रि एसे होनोसै आरो ना फाइनालि मोनबाय फाइनालि जोंहा मैगङा नै आङो दिन्थिदों नोंथांमोननो जाबाय आरो दायो जानोसै आङो जानायनि भिडिअखौबो नोंथांमोननो दिन्थिलांनो नाजागोन आरो नायलांबाय थादो बिमामोना नै सफैबाय स्कुलनिफ्राय दायो नै बिथांमोना सफैबाय आरो दिनै मा खै पिरियड जानाय दिनै खै पिरियड जानाय 4 पिरियडल' जाबायना दिनै क्लास 4नि फार्स्ट डे दिनै क्लास 4नि फार्स्ट डे ना माबायदि नांखो क्लास 4आव थांनानै मोजां नांबाय दायो आङो ओंखाम जानोसै ओंखाम जानानै ओंखारलांनोसै आरो ना थारमाने दिनै आंना बिमाया मा होनना बुङो हिन्जावा फिसाजोखौ स्कुलाव लांबाय नालाय बेनिफ्राय आंखौ अर्डार होना गालांबाय आरो ना अमा बेदर लायनानै केरेलाजों संना दोन होनना बुंबाय ओंखायनो आंबो गोथाव मोनखायो केरेला आलु अमा बेदर गोथाव मोनखायो बेनिखायनो लायनानै आं संबाय संनानै दा जानोसै आरो ना बरियानो गोथाव जादों गोथाव खारन मेजेम आरो अमा बेदरखौ सङोब्ला केरेलाजों सङोब्ला माबायदि नांदों आं संनायखौ नायदो ट्राय कमेन्ट होनांगोन माबायदि गोथाव ना थिग दङ थिग दङ अब्ला मा होनना बुङो मोजां कमेन्ट होनायनि थाखाय थेंक इउ संनोसै गदो माने संनायावलाय एसेबां गाज्रि नंखायामोन नंनायालाय मोजाङानो खिन्थु बायो आरो ना अलसिया जायो मालाबा खिन्थु सिगाङाव बिराद हेल्प होबोबाय दे संनाय खावनायाव हिन्जावखौ दासो थारमाने एसे अलसिया जाबाय आरो अब्ला आङो गोबाव खालामला दिनैनि भिडिअखौ बेसेबांखिनियावनो दोननोसै नोंथांमोना जुदि जायफोरा आंनि चेनेलखौ जोबजासिम नायबाय नोंथांमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा हामबायदों आरो बिदिनो नोंथांमोना आंखौ सापर्ट खालामलांगोन आरो जुदि नायनानै मोजां मोनबायब्ला नोंथांमोना
लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होगोन आरो लोगोसे नोंथांमोना चेनेलखौ नायनानैल' थाङा जासे अननानै चेनेल जासे नोंथांमोना अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होगोन आरो लोगोसे खाथियाव थानाय बेल आइकनखौबो नोंथांमोना थुनानै होगोन आरो ना जाहाथे आं जेब्ला भिडिअ लाबोयो अब्ला नोंथांमोननियाव गिबियै नुहैनाय बायदि नोंथांमोना सापर्ट खालामगोन आरो आंखौ अब्ला दोनथ'बाय एसेनोसै बाय बाय टाटा जै बर' हारिनि जै